जोंहा बेसर नानाय दारनानिया बेसर मैया तामान बार'खा फैदोंमोन नाना दोननोसै आरो दिनै हेलो एवरीवन वेलकम टू बैक माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो खाथियाव थानाय घंटीखौ थुना लाबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ हगारनाय लोगो लोगो नोंथांमोननि सेराव सहैनानै नायग्रोनो मोनो तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांदो नोंथांमोननो देखायनो नाजाबाय आं दिनैनि भिडिअआ माबायदि तो बिदिब्ला नायलांदो गासिबो ओ बाबा बुनानिया माला फका गेलेसोदो जाने ने आखासे आरो मा गेलेनाय फकाखौ ओइ लामा खाथियावो सोरखौ लामायाव सोर बुंनाय नोंखौ आवरिदा फैसा बोदो 150 रुपया देगा कैसा लगा मेरा मजाक सोर बुंनाय नोंखौ सोर बुंनाय मासि आरो जोंहानिया नैबे गाइखेर नैबे साहा नैबे मिथाइ नैबे जागोन आरो नैबे मोनजानायखाय Oh my God! Wow! खैराबारियाव हारिफोरा बेबायदि बायदिसिना देलायग्रा मुवा लाबोदोंमोन जि जोम सुग्रा साबोन थाव बायदि बेनिफ्राय मोनसे लाबोबाय आरो बायनानै jadi berdiri doras Goथाव गोथाव हा गोथाव गोथाव नामा गोथाव नामालै
नैबे केमेरामेनमोन आरोना केमेरामेन नोंना आंनि केमेरामेन बहुत मेंबाय हालका जाबाय देहाया ओंखाम जानोसै मानसि अबस्था गैला मेंजोब्बाय बिदिब्ला बाय बाय दुगैनोसै खानदो ना आंनियाव दुगैनोसै आरो केमेरामेना नैबे नुला आरो आंनि केमेरामेना दुगैनोसै खानदो